साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे नोंथांसिम गोख्रै जबनि नटिफिकेशना सहैयो। हेलो फ्रेंड्स, वेलकाम बैक टू द चैनल। नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउज चेनेल बयखौबो बरायनाय जाबाय। जोंहा दिनै 19 आगस्टआव बे 19 आगस्टआव जोंहा गासै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनथाम साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैना दङ। बे मोनथाम साख्रिनि रिक्रुटमेन्टनि बागैनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासिबो फुरायै डिटेल्सै खोन्थानो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो आंनि मोनसेल' रिक्वेस्ट खालामो दि आं नोंथांमोननिसिम अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय जबनि आपडेटखौ नोंथांमोनना मोननो थाखाय। जोंहा बे फार्स्ट रिक्रुटमेन्टआनो माबानिफ्राय फैदों, आसाम पुलिसनिफ्राय फैदों। नाम्बार 1 रिक्रुटमेन्टआनो जायनि अर्गानाइजेसन नामा स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्ड गुवाहाटी आसाम। बेनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्टआ फैनानै दङ। बेहाय पस्टनि नाम माखासे होनाय दङ, जेरै एक्सटेनसन अफिसार, इकनमिक इनभेस्टर, जुनियर एसिस्टेन्ट, ओमफ्राय स्टेनोग्राफार। बे स्टेनोग्राफार 3नि जोंहा बे रिक्रुटमेन्टनि माखासे पस्टनि नाम होनाय दं। बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि बे माखासे रिक्रुटमेन्ट नामफोरनिनो जोंहा नाम्बार अफ भेकेन्सि माने जोंहा टटेल पस्टआ गासै दङ 131 जोंहा गासै टटेल पस्टआ दङ। बे क्वालिफिकेसन नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन। क्वालिफिकेसना बेचलर डिग्री जानांगोन, ग्रेजुवेट डिग्री थानाय जानांगोन, ओमफ्राय ITI थानाय बिथांमोनानो बे मोनथामनि गेजेराव जायखिया मोनसे नोंथांमोना डिग्री दङबा, नोंथांमोना फरायनाय दङबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। एजनि लिमिट होनाय दं। नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो हौवासा हिन्जावसा केन्डिडेटफोरा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। बेहाय माखासे एप्लिकेसन फिस होनाय दङ। जेनेरेल OBC बिथांमोननि थाखायबो निल। बेहाय आरो ST SC फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखायबो निल। बिथांमोनाबो एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया। एप्लाइखौ नोंथांमोना फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा सेलेक्सना रिटेन टेस्ट जागोन, ओमफ्राय मेरिट लिस्ट जागोन लास्टआव। फार्स्टआव रिटेन टेस्ट जाग्रोसिगोन। नोंथांमोननिया जुदि मार्कआ मोजां जायोबा, नोंथांमोना जुदि मेरिट लिस्टआव फैनो हायोब्ला अब्लानो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय सेलेक्ट जागोन। जोंहा एप्लाइ मडआ अनलाइन। बेहाय जबनि लकेसन होदों। जबनि लकेसना आसाम इन्डिया। अफिसियेल वेबसाइट होनाय दं। आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्सनाव होदों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्सनाव चेक खालामहैबानो जाबाय। इम्परटेन्ट डेट्स दङ जोंहा। अनलाइन एप्लाइआ 17 माबानिफ्राय सोलिगोन, 17 आगस्ट। दा 17 आगस्ट जाबाय, दिनै 19 जाबाय। 17 आगस्टनिफ्रायनो बे अनलाइन एप्लाइआ जोंहा सोलिदों। ओमफ्राय बे अनलाइन एप्लाइआ जोंहा लास्ट तारिखआ माबायाव जोबहैगोन, 6 सेप्तेम्बराव जोंहा बे अनलाइन एप्लाइआ जोबहैगोन। नोंथांमोना 6 सेप्तेम्बरनि सिगां अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय। जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट डिग्री दं बिथांमोनहा। बेहाय माखासे इम्परटेन्ट लिंक्स होनाय दङ, जेरै अफिसियेल नटिफिकेसन PDF। नोंथांमोना बेखौ गिबियावनो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय नटिफिकेसनखौ। बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांबानो जाबाय। नटिफिकेसनखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायग्रोबानो जाबाय, मा डकुमेन्ट्स नांगौ, मा आपल'ड खालामनांगौ एप्लाइ अनलाइनाव। बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय। सेकेन्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआबो बे आसाम पुलिसनिफ्रायनो फैदों, जायनि अर्गानाइजेसन नामाबो सेम टु सेम दहायनि नाम्बार 1 जोंनो स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्ड बेनिफ्रायनो फैदों। नाथायबा जोंहा बे पस्टनि नामा जाहैबाय प्लेटुन कामान्डार। बे बेलेग जाबाय जोंना पस्टनि नामा। बे नाम्बार अफ भेकेन्सिया जोंहा गासै टटेल पस्टआ बे जबनि थाखाय 40 दङ। टटेल पस्टआ 40 केन्डिडेटफोरनि थाखाय दङ। बेहाय क्वालिफिकेसना नांगोन, नोंथांमोना फरायनाया जानांगोन बे जबनि थाखाय ग्रेजुवेट डिग्री। नोंथांमोना जुदि ग्रेजुवेट डिग्री जाबायबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै। एजनि लिमिट होदों बेहाय, जेनेबा 18 बोसोर जानायनिफ्राय 38 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, हौवासायानो जाया मानो हिन्जावसायानो जाया मानो। बेहाय होनाय दङ एप्लिकेसन फिसआ जेनेरेल OBC बिथांमोनहा निल। बिथांमोननि थाखाय माने एप्लिकेसन फिस गैया। जेरै SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोनहाबो एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया। गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया। बिथांमोना माने गासिबो केन्डिडेटफ्रा फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। बेहाय सेलेक्सना जोंहा रिटेन टेस्ट जागोन, ओमफ्राय मेरिट लिस्टआव जागोन सेम टु सेम दहायनि फार्स्टनि बायदिनो। एप्लाइनि मडआबो अनलाइन सेम टु सेम। बे जबनि लकेसन होदों आसाम इन्डिया। अफिसियेल वेबसाइट, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामबानो जाबाय। आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों। बे इम्परटेन्ट डेट जोंहा अनलाइन एप्लाइआ 17 आगस्टनिफ्राय बेयो सोलिबाय। बे 17 आगस्टनिफ्राय सोलिनानै बे अनलाइन एप्लाइआ जोंहा माबायाव जोबफैगोन 26 आगस्टआव जोबफैगोन। बे 26 आगस्टनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय अनलाइनै, जेराव जोंहा अनलाइननि फिस एप्लिकेसन फिसबो नोंथांमोना होनांगौनि गोनांथि गैलिया। नोंथांमोना फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट डिग्री दङ बिथांमोनानो एप्लाइ खालामबानो जाबाय। इम्परटेन्ट लिंक्स होनाय दङ। अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना गिबियावनो बेखौ डाउनलड खालामग्रोबानो जाबाय। बेयो अबयसे लोगोफोर बे एक्सटेनसनसो जादों। एक्सटेन्ड जादों जोंहा माने नोंथांमोना नटिसखौबो नायनो हागोन। बे अनलाइन एप्लाइआ जोंहा सोलिफिनबाय। एक्सटेनसन बे नटिसखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय।
ओमफ्राय नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव थाङोबा नोंथांमोना एप्लाइ अनलाइननि डाइरेक्ट एप्लिकेसन फर्माव मोनहैगोन अनलाइनै। जोंहा थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ बे आसाम पुलिसनिफ्रायनो फैदों। जोंहा आसाम पुलिसनिफ्राय दिनै मोनथाम साख्रिनि माने रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों। आं बेखौनो दहाय खोन्थाखादोंमोन आरो आं दा खोन्थाबावबाय। बे थार्ड नाम्बाराव जोंहा आसाम पुलिसनिफ्रायनो फैदों रिक्रुटमेन्टआ, जायनि अर्गानाइजेसन नाम्बाराबो सेम टु सेम दहायनिजोंनो 1 आरो 2निजोंनो। स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड गुवाहाटि, बेनिफ्रायनो फैदों जोंहा रिक्रुटमेन्टआ। नाथायबा जोंहा बे पस्टनि नामा बेलेग जालायबाय। जुनियर एसिस्टेन्ट HQ लेभेल, जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेल, कम्पिउटार HQ लेभेल, स्टेन'ग्राफार HQ लेभेल, बेनो जाबाय जोंहा माखासे पस्टनि नामा। बेहाय नाम्बार अफ भेकेन्सि जोंहा बेनि थाखाय जबनि थाखाय जोंहा गासै नाम्बार अफ भेकेन्सि माने जोंहा टटेल पस्टआ दङ 40 दङ। क्वालिफिकेसन नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन ग्रेजुवेट, नोंथांमोना डिग्री पास जानाय जानांगोन अबयसे, आरो ITI लानाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय एजनि लिमिट होनाय दङ 18 बोसोर जानायनिफ्राय 38 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो हौवासा हिन्जावसा गासिबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै। एप्लिकेसन फिस लायाखै। जेनेरेल OBC बिथांमोननि थाखायबो निल, SC ST फिमेल एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखायबो निल, माने गासिबो केन्डिडेटफोरनि थाखायनो एप्लिकेसन फिस गैया। सेलेक्सना जोंहा जागोन रिटेन टेस्ट जागोन, बिनि उनाव मेरिट लिस्ट। रिटेन टेस्टआव नोंथांमोना मोजाङै पास जानांगोन। नोंथांमोननिया जुदि मार्कआ मोजां जायोबा नोंथांमोना अब्लानो मेरिट लिस्टआव फैनो हागोन। जोंहा एप्लाइ मड, नोंथांमोना बेखौ अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन। जबनि लकेसना आसाम इन्डिया, अफिसियेल वेबसाइट होनाय दं। नोंथांमोना बेखौ अननानै भिडिअ डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव फैनानै नोंथांमोना बेहाय भिजिट खालामफैबानो जाबाय। बेहाय जोंहा इम्परटेन्ट माखासे डेट्स होनाय दं। जोंहा अनलाइन एप्लाइआ 24 माबानिफ्राय सोलिगोन, 24 आगस्टनिफ्राय बे अनलाइन एप्लाइआ जोंहा स्टार्ट जागोन। बे 24 आगस्टनिफ्राय अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जानानै जोंहा बे अनलाइन एप्लाइआ लास्ट डेटआ 12 सेप्टेम्बराव जोंहा बे अनलाइन एप्लाइआ जोबहैगोन। नोंथांमोना 12 सेप्टेम्बरनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। दा बे अनलाइन एप्लाइआ सोलिथ'खायाखै, बे 24 आगस्टनिफ्रायसो बे अनलाइन एप्लाइआ सोलिगोन। बेहाय इम्परटेन्ट डेट्स होनाय दङ। नोंथांमोना नटिफिकेसनखौ गिबि डाउनलड खालामनानै नायग्रोबानो जाबाय। आं बिनि लिंकखौ होनानै दोनखादों, नोंथांमोना बिदिनो डिसक्रिपसनाव चेक खालाम। बिनि उनाव जेब्ला एप्लाइ अनलाइनआ बे 24 आगस्ट जागोन ना नोंथांमोना, अब्ला बे एप्लाइ अनलाइनाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय बे जबनि थाखाय। बेनोमोन लोगोफोर बे माखासे आसाम पुलिसनिफ्राय जा रिक्रुटमेन्ट फैनाया, बेनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों बे रिक्रुटमेन्टआ। नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोजाङै नायबा अब्लानो हमनो हागोन। बेनोमोन लोगोफोर बे आपडेट फैनाया बे आसाम पुलिसनिफ्राय। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय। जबनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। बेनोमोन लोगोफोर दिनैनि थाखाय गोजोन्थों।